ओंखायनो रायजो राजाखौ खावलायदों नाङा फाङा इउपिपिएलआव भटखौ होनो नांगौ एकदम कामलानि देवना लफायनायसो जागोन मिथिबाय। एंगारदों इउपिपिएल दोलोनिफ्राय गोबां रायजो राजाफ्रा ओंखारनायखौ जों नुनो मोन्दों रायजोफोर। दिनै जोंहा इउपिपिएल सरकारा बा थामहिनबा प्रमद बर' सारा जे केन्डिडेट लिस्टखौ गथायखांनायनि उनाव रायजो राजाफ्रा इउपिपिएलनिफ्राय ओंखारदों आरो दोलोखौ नागारदों रायजोफोर। स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ फुल आपडेट नुलांनो मोनगोन, फुल हिस्टरि नोंथांमोना मिन्थिनो मोनगोन। दिनै इउपिपिएल दोलोखौ मानो नागारखो, इउपिपिएल दोलोनि हेंथा मानो बेफोरबायदि बाथ्रा बुंखो रायजो राजाफ्रा। स' नोंथांमोना गासैखौ फुल आपडेट नुलांनो मोनगोन। दिनै नोंथांमोना साननैसो सिगां इउपिपिएलनि जानानै गोबां रायजोनि जानानैबो गोबां खामानि मावनायखौ जों नुनो मोन्दोंमोन। नाथाय बिसोरबायदि मानसिफ्रानो, बिसोरबायदि रायजो राजाफ्रानो दिनै इउपिपिएलखौ एंगारदों आरो नागारदों। थारैनो फैबाय थानाय बिटिसि बिटिआर इलेक्सनाव इउपिपिएल दोलोआ जेननाया रोखा नामा? फिन खेब जोंहा इउपिपिएलआ सरकार दानाया फेलें नामा रायजोफोर? स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो आपडेट नुलांनो मोनगोन। दिनै नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोंहा बुदां बलदनि बाथ्रा, बुदां बलदआ इउपिपिएलनि फारसे मा बाथ्रा बुंगोन। स' नोंथांमोना नायलांदो, अब्ला आङो स्क्रिनाव होबाय। ओंखायनो रायजो राजाखौ खावलायदों नाङा फाङा इउपिपिएलआव भटखौ होनो नांगौ एकदम कामलानि देवना लफायनायसो जागोन मिथिबाय। खालि मालायफोरखौ माने जाख्ल'दों होनो गावसिना ओरैबायदि जाबाय सोरबा माने सिजायब्लानो लाहरजोबो आरोखि मिथिबाय। बे रोखोम जाबाय गावसोरल'। आखि आगदा माखासे गांदोंना मादों, उखैदोंना मादों खुनु खेलखौ लाया। ओंखायनो साबधान रायजोफोर, नाङा फाङा बेयाव थांनानै आन्दायलाहैनो नाङा। जों आन्दायनायखायनो जोङो दिनै इउपिपिएलनिफ्राय जोङो गिदिंफिननानै फैनाय जाहैबाय। जि फाग्ला बुंबाय बिटिआरनि अफार खालामनायखौ मुलुगनि मेलेमजिबिफ्रानो, मुलुगनि इन्टेलेक्सुयेलफ्रानो बिराद बाख्नायदों जाहैदों गावखौ माबाखौ। जोंना बे फेग्लामा मा होनोमोनलाय प्रमद बर' दा बे रोखोम आरोखि मुलुगनि इन्टेलेक्सुयेलफ्रानो बिराद गावखौ बुद्धिमान होदों जाहैदों आरोखि। दालाय मबाइल नुवाखै होनबा रायजोफ्रा बिदि होनना लादों बियो। एकदम सानफ्रोमबो आगानफ्रोमबो फंफ्रोमबो थगायनाय आरोखि। दा बेखायनो आङो सानदों बे अमाबैसा हरसो मिसामिसि मोनखानाय पावार माने बिटिआर सागारगिरि, बिटिआरआ जाहैबाय बिराद गिदिर जिनिस जाहैदों आरोखि। माने हमस'हायै गिदिरनो आरोखि। ओमफ्राय बिराद माने नामानो बिराद गिदिर बुंगारबावबायना, बिटिआर माने बिराद गिदिर जिनिस जाहैदों आरोखि। दा गिदिर जिनिस नालाय आङो गिदिरखौनो नंनानै ओमफ्राय जेव फैसा मोनगोन होनबाय नालाय इउपिपिएलआव लागायबाय आङो मिथिबाय, सापर्ट खालामबाय। ओरैबायदि माने बेबायदि एकदम दा फैयै नुबाय एकदम नङा आरोखि। माने मा होनो बे बिटिआर सुक्ति माने आङो सानदोंमोन मा होनो बे दाउला गेसेरनाय जाहैबाय। जोंनि बे दुखु जारलानि खोमसि अमाबैसा हरा सोरांसिगोन होननानै आङो सानदोंमोन। दा बेथ' जायाखिसै। बुंनायालाय गावस्रा बुंदोंमोन एकदम फैसा थाखाबो लुसावला फैजोबसिगोन, माखौ बाहायथ्रबावनो होनदोंमोन। आंबो सिरि सानदोंमोन रायजोफोर, फैसाखौ आंबो जेव दांनो मोनखासिगोनब्ला माबाखौ हिनजावखौ सासे माबानानै माबाबावनो मोनबायसिगोन। जायाखिसै, माबाबावथारगौमोन माबानाया जायाखिसै। दा जायखिया थगायबाय। ओंखायनो रायजो राजाखौ खावलायदों नाङा फाङा इउपिपिएलआव भटखौ होनो नांगौ एकदम कामलानि देवना लफायनायसो जागोन मिथिबाय। खालि मालायफोरखौ माने जाख्ल'दों होनो गावसिना ओरैबायदि जाबाय सोरबा माने सिजायब्लानो लाहरजोबो आरोखि मिथिबाय। बे रोखोम जाबाय गावसोरल'। आखि आगदा माखासे गांदोंना मादों, उखैदोंना मादों खुनु खेलखौ लाया। ओंखायनो साबधान रायजोफोर, नाङा फाङा बेयाव थांनानै आन्दायलाहैनो नाङा। जों आन्दायनायखायनो जोङो दिनै इउपिपिएलनिफ्राय जोङो गिदिंफिननानै फैनाय जाहैबाय। जि फाग्ला बुंबाय बिटिआरनि अफार खालामनायखौ मुलुगनि मेलेमजिबिफ्रानो, मुलुगनि इन्टेलेक्सुयेलफ्रानो बिराद बाख्नायदों जाहैदों गावखौ माबाखौ। जोंना बे फेग्लामा मा होनोमोनलाय प्रमद बर'। दा बे रोखोम आरोखि मुलुगनि इन्टेलेक्सुयेलफ्रानो बिराद गावखौ बुद्धिमान होदों जाहैदों आरोखि।
ताले मबाइल माथों बारायजोबो बिदि होनना लादों बियो एकदम सानफ्रोमबो आगानफ्रोमबो फंफ्रोमबो थगायनाय आरोखि दा बेखायनो आङो सानदों बे अमाबैसा हरसो मिसामिसि मोनखानाय पावारफोरखौ फानग्लुंलाजोब्बायसो अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो नुखाबाय खोनाखाबाय जोंहा बुदां बलदआ दिनै BPF नि जानानै मा बाथ्रा बुंखो लोगोसे UPPL नि हेंथायै मा बाथ्रा बुंखो थारैनो UPPL सरकारा जों बयबो रायजो राजाफोरनि थाखाय लोगोसे ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि थाखायनो जेबो मोनसेबो मोजां जौगानाय खामानि मावनो हायाखै नामा बिनि थाखायनो गोबां रायजो राजाफ्रा दुखु मोननानै UPPL दोलोखौ नागारदों आरो नागारनानै दिनै BPF आव जगदान जाहैनायखौ जों नुनो मोनदों अब्ला रायजोफोर नोंथांमोना बिनि बेलायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय थारैनो फैबाय थानाय BTC इलेक्शनाव थारैनो बबे मोनसे दोलोआ BPF आरो UPPL नि गेजेराव बबे मोनसे दोलोआ देरहासार जानानै फिन खेब जोंनि BTC सरकारखौ बा BTC खौ सरकार सलायगोन थारैनो UPPL आ फिन खेब सरकार सलायबावगोन ना UPPL खौ फेजेननानै BPF आ सरकार सलायगोन बिनि सायाव नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब